हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जा क्रिएशन यूट्यूब चेनेलाव फिन बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं दिनै गोदान भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला दिनै नायलांदो। नों बेसेबा गोजानाव? नोंखौ आं हास्थायो अराय सेराव, नाथाय मानो मोना। नोंखौ आं हास्थायो अराय सेराव, नाथाय मानो मोना। गोसोआ गिखांनाय फैयो रजे माब्लाबा नों आंखौ बावगोन साननानै। गोसोआ गिखांनाय फैयो रजे माब्लाबा नों आंखौ बावगोन साननानै। रोमै रोमै नों बेसेबा गोजानाव? दुखु सुखु रायज्लायनो लुबैयो नोंजों अराय सेराव थानानै। दुखु सुखु रायज्लायनो लुबैयो नोंजों अराय सेराव थानानै। माब्ला फैगोन रजे नों आंनि सेराव? बिखा बिख्लो दोहो दोहो आंनि हां खनफ्रोमबो नोंखौल' गोसोखाङो। बिखा बिख्लो दोहो दोहो आंनि हां खनफ्रोमबो नोंखौल' गोसोखाङो। आगानफ्रोमबो राव फाव नों फैफिनदो आंनिल' रजे जाना। एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव बुंहरदो। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो दाबाव, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोफोर भिडिअआ बेखिनिल'मोन। जै बर हारिनि जै।